ओइ बाबु मोब्ला सिखारदो नै टिउसन लाग्रा गथ'फ्रा फैजोब्बाय। र' सिखारसै। एथ' गोजानाव उन्दैफ्राबो मा एथ' थाब फैयोब्रा? नोंनो बेलासियाव सोलाबा होनना फुङावसो लाखाबायबा टिउसनखौ। बेसोरथ' फैखागोन ना फुङावनो। बाबुमोन नोंसोर बे दाजाब दानख'खौ फरायना फैखादों दा आं मैया एसे फोरोंनायखौ? बांद्राय गोसोआव गैया आदा। थोद जाम्बा गथ'। सार होन सार। बिदा नङा टिउसन लानाय समाव सारसो होननांगौ दा। दा क्लास जोबबा बिदा लिंबानो जायोना। बिमा बिफाया फोरोङा नामा नोंसिना? आंनिफ्राय एसेल' गोरोंसिन बेनो सार होनजानो लुगैबावो थैखागोनसो। जोंना आइया टिउसन लायाबाथाय रायबाय थायो सैया सुखुवा बायद'आवसो लाफैखादों आं। नङाबा आं बायदि गोरों मानसिया मानो टिउसन लानांगौ जाखो? बाब्रे एथ' गोबा नों। दे हायबा बुंलाय नों गथ'। 9टा थालिर फिथाइखौ सानैजों रानबा थाइबेसे गोग्लैयो? बेलाय गोरलैसो। थाइब्रै गोग्लैगोन आरो। बिदि कुइसनखौ मिनिनोसो ओंखारो आं। थाइसे थालिरालाय माथो जाखो? बे थाइसे थालिरखौलाय माथो रानासै? बे थाइसे बारा थालिरखौ आं लाबायब्रा। बेखौलाय मा थोआ लोमा रानबावनांगौ जाखो? 2 दाजाब 3 दाजाब 4 समान गासै बेसेबां जायो? 9 जागोन आरो। गोरलै नालाय हाखागोन। 1 दाजाब लाथिख' गासै बेसेबां जायो? 100 जायो। एकदम कारेक्ट एन्सार। बिदिसो जानांगौ। लिरनानै ला बाबु लिरनानै ला नोंहाबो एगजामाव फैगोन बे कुइसना। आरो बुंबाव 1 दाजाब 8 समान बेसेबां जायो? हायोबा नोंनि टिउसन फिसखौनो लाया आं। फ्रियावनो फोरोंबाय थागोन। जाथारबाय आंहासो फ्रियावनो टिउसन फोरोंजानो मोनसिगोन। बेनि एन्साराथ' 9सो जायो। आं होननाया जाखाबाय दा सार। जायाखै नोंनि फिननाया। बेनि फिननाया 100सो जायो। आं सिदा 8खौ बुङाखै खेंस्ला 8खौसो बुंदों। नुनायाव 8 बायदि नुयो नाथाय बे डाबल 0सो। एसे फिदिंना नायलाय नोंसोर डाबल 0 जागोन जाया? बेखायनो 1जों डाबल 0जों दाजाबबा 100सो जायो। नोंना फिननाया गोरोन्थि जाबाय। दे नों हायोबा बुं। बाजाराव थाइसे खमलानि दामा 10 थाखा होनबा थाइथाम खमलानि दामा बेसेबां जागोन? 20 थाखा जागोन। बेखौनो हाया जाबाय। थाइसेयालाय बे 20 थाखाजोंथ' थाइनैल' खमला मोनगोन। आंथ' थाइथाम खमलानि दामसो सोंदों। हारे गेजेराव 10 थाखाखौ दाम खमायना लाबोबायब्रा। 20 थाखानि गासै थाइथाम लाबोबाय। बेखौबो खिन्थाबावनांगौ आरो जाम्बालै नों एसेबो बुजिथारा। मोनसे कुइसन सोंबावनि आं नोंनाव मा दाउआ थाबायनो रोङा? इंराजियाव हिउमिं बार्ड्स ना माबा होनथारोमोनलै। थाबायनो रोङै दाउनि नामखौ बांद्राय गोसोआव गैला आं। इस बेखौनो हाया? थैनाय दाउलै थैनाय दाउआ थाबायनो रोङो नामा सोरबा? मेलेमानो गैथारा माथो नोंना। बेनो जोंखौ टिउसन लालायबावो। गाजालै नों आदा। मा आदा बेलाय? सार बुं होनदों सार बुं। साला गथ'फ्रा खोथाखौनो मानिया। आंनि खर'खौसो गरम खालामफैबाय थायो। दे बड' लेखाखौ फरायलाय बड' लेखाखौ। जागोन सार। माथो बिदिसो जानांगौ दा। एसे सनमान होनांगौब्रा आंखौबो। दे नोंसोर आं होननाय बुंफाबानो जाबाय। अर्गाया लाबोबाय अमा। सोर अर्गा सार? अबेनि? आं अर्गाखौ सिनाया। अर्गा नामा बिजाबाव लिरनाय सासे मानसिनि मुंसोलै बेखौ सिनायनांलाया। मा फरायफुनाय समाव जानला मोनला सोङो नोंसोरलाय? दे बुंफिन। अर्गाया लाबोबाय अमा। अर्गाया लाबोबाय अमा। आइया हमो आथिङाव। जोंना आइया अमाखौ हमनो गियोसो। हारे लेखानिखौसो बुंगासिनो आं। नोंनि नोमा नोम्फाखौ बुङाखै। नोंसोर आं होननायल' बुंबानो जायोना। मा जानला मोनला बुंथेबाय थायो फरायफुनाय समावलाय? बिदियावनो फोरोंनो बानाय मोनो आं नोंसोरखौ। दे बुंफिन। अर्गाया लाबोबाय अमा। आइया हमो आथिङाव। अर्गाया लाबोबाय अमा। आइया हमो आथिङाव। दों बोनानै लाबोना खाफैबाय बारियाव। जोंना अमा खाग्रा बारियानो गैया। हारे बुंफिन दे बुंफिन। दों बोनानै लाबोना खाफैबाय सिथ्लायाव। जाबायथ' एबार सानैनाबो सिथ्ला दंजोबखायो दा? औ सार दंखायो। दों बोनानै लाबोना खाफैबाय सिथ्लायाव। साला गथ'फ्रा बिसिनि बादिबा बिजाबनि खन्थाइफोरखौनो एफा सोलायजोबनांगोनसो। दे जासिगोन बे दिनै बिसिमानो। नोंसोर बे दा फरायनायखौल' मखस्थ' लानानै फै। गाबोन नोंसिनो जुलाफे बायना दोनफैखागोन आं। जुलाफेखौ गुरबेसे मोनजागोन सार? जाय फरायनो हाया बेनो बांसिन मोनजागोन। हायैयासो बांसिन मोनजायो आरो। होनबा आंथ' गाबोन फरायना फैखाया बांसिन मोनजानायनि। दे गाबोन जादो। सोर गोदै गोनां जायो सोर गोदै खम जुलाफे जायो गाबोन जाबानो जाबाय। आंथ' जाखायालै नोंनि जुलाफे बायनायखौ। ओरैनो फैसा गैजायैनि टिउसन लालाबायदोंसो नों आरो बोरै जुलाफे बायना होनो हागोन? नों जायोना जाया सिरि थादोब्रा। गाबोन जुलाफेखौ आं बायखागोनानो। होनबा जों दा थांनो हासिगोन नामा सार? औ थांदो। फिसखौबा 150-150ल' होयो नोंसिना बिमा बिफाया। एसे बुरजा होनाय मोनबालाय लाजाबावगौमोन दसे। फैसायासो थिनो नालाय दानि जुगाव। ओजों आंहा मोखां गन्थं सुस्लाब मोनै फोरोंनांगौ जायो। बेखौनो मोनथिया नोंसिना बिमा बिफाया। नोंनो मोजां फोरोंनो रोङा नालाय
बोरैथो टिउसन फिसखौलाय बुरजा होनांगौ जाखो? जोंना मालाय बिमा बिफाया जाम्बा जाम्बिलै एथ' बुरजा बुरजा फिस होलाबायनो। थौ थांसै रायजानो गबानो जायो। रोंनाय रोङैफ्रा जाग थाग बे। ओरैनोबाबो गोरोंखा आंहाथ'। गाबोन बांद्राय फुङाव दाफै दे, आं सिखारनो बायो बांद्राय फुङावबाथाय। दे जागोन सार। माथो बिदिसो जानांगौ दा थांजोबनो हासिगोन नोंसोर गाबागाव न'आव। नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै गालां।